Hello लोगोफोर नै दा जों बावखुंग्रियाव दङ आरोना लोगोफोर एसे बेरायफैदों ओमफ्राय नोंथांमोना एसे शेयार खालामनोसै आङो ओमफ्राय नोंथांमोना नायनो इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थादो आरोना आंनि ब्लगखौ दा थाबायगासिनो आमि थाबायबाय खरिसै जोंहा थाबायगासिनो दं ना गाखोहैनोसै आरो गाखोआलै ओरैनोसो फैदों जों गाखोनो फायो गरम ना आयु बोख्लायखाबाय दा थांबाय दङ थुरुलाब ओरैलाय मा बिल्डिं नुथाय आं नोंनाव फंसे बाथ्रा सोंनोसै आरो ना दाहाय सोरखौबा क्रास लोगो मोनब्ला नों मा खालामगोन मा खालामनांगौ आं जोख्लायखागोन दा खालामगोन आं सौगोनसो क्रास ये देखो ससमा थांदो दा ओंखारनायाव ओरै फैफिनला मेथाइ जाहोनांगौ नोङो थांदो था जायगायाव सफैबाय नै दा बारा मानसि गैयानो दा दसे जानानै थागोन दासो फैगासिनो दङ आयौ जा सासिनो आंना खानाया बोरैबा जादों माने खर' लोबनानै डाइरेक्ट फैनो मोन्दोंना आरोना Abi zara hai malah dibagi belum satu sana Hey guys, welcome to Baukungri. Ice cream जानो नामा हाय हिरो सेंग्राफोर जा मोजां मोजां हने जा handsome खाना आरो ना लोगोफोरनो oh my god हाजो गाखोग्राफ्रा हाजोखौ गाखोनो हाया जोंहा फैलानो फैया अन्थाइ गिदिरसिम मोनलायलायनांगोन ओरै लाहरफिनो Jangan lah itu ada pucuk itu pada nanti. Kurang yang apa ya? Itu cuma
Masa nagiरदों लोगो गोबावसिमोन आरो जों लोगो मोनलायो ना औ नोंखौ आंनि ब्लगाव मिस खालामनो हायो बयबो औ Ada नुवा दां नोंखौ नायबासो माने आंनि ब्लगाव इन्टारेस्ट मोनो होनो मिथिखायो ओरैनो जोबोर बिउटिफुल आरो नों सासे बुहुमाव नुवा दा साइज नुदोंना कमेन्ट खालामलाय साइज नुदोंना नुवाखै हाजो खर'नि दालाय एक्टरनि बिबाजै जाया दालाय हाजो खर'नि बिबाजै बायदि आरो सनाय बायदिबो नुयो मालाबा सनाय बायदि आयु बिरगोस्रि बायदि ओंखायनो ओमफ्राय बिदि गोजौसो खेबखोनांगौ होमबासो मोजां नुयो लोगोफोर दसे माने थाबायनो बानानै साल बागानावहाय फैदों आरोना लोगोफोर जा मोजां साल बागाना आरोना लोगोफोर नै साल बागाना ओरैबायदि मोजां गोथां जाजोबबाय आरोना दाथ' बैसागु बोथोरबो नालाय बिलाइआ ओरैबायदि खिलिबाय ओमफ्राय आंना खानाया नै मा जातनि जाखोना आरोना मा होनो खानायखौ आङो लोबनानै खेबसे फैनायनि जादोंना बेखायनो बेबायदि जादों आरोना थाइबेंखौ गानो जुदि मोनबाय थानांगौ दे ना जाबाय आरोना नोंथां नाखौ एवना लाबोगोन इगा स' जोङो दा जाखांबाय लोंखांबाय बेरायफिनबावनोसै दसे नायलांनोसो नोंथांमोना देखायनो नाजाबावनोसै आरोना एसे एनैनो बाराबो देखायनो हानाय नङा खालामदों माने गरम ना मेकआपआ गायो हनै सुइटा माबा सिल्ला गिदि बिरदों लोगोफोर बावखुंग्रियाव सिख्लाफोरखौ लानानै बेरायनाय मा नोंनि पकेटनिफ्राय खहा जानाय मा नङा होनबा जोंहा बेराया नालाय मालायफोरनिफ्राय मोनजायो नङा होनबा हा जों माबा जायासै बिदिनो जानो बानाय जाखायाखै जों दासो बैयाव जानो नागिरदोंमोन ओमफ्राय जायाखै जानो बायोहाय बिदि हाजो बेरायबा औवाबारिनि रेस्टुरेन्ट औवाबारिनि रेस्टुरेन्ट David Black aku जों लोङाखै मा 50 थागिनाव फन बुबाय थादोंमोन आङो ओमफ्राय हजोंहाय दंहैजोबो सुरमोन गासिबो लोंगासिनो मोसागासिनो जोङो दसे थानानै थांफिनसै आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायनो थाखाय थेंक इउ ओमफ्राय आरोबाव दंबावो ब्लगाव जुथाखौ थि गानबाय साजोब्बाय थाना W आं नोंखौ मोजां मोनो गोसो थयो I love you guys 알았어요. 하이.